सासे गथ'नि बिमा आं दिनै सासे आइजो आंनि हौवाया खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय तो आंहा समानो मोनलाया जादों आरो एदुहाय बिरादनो डिउटिजों माजोंनो तो बिनि थाखायनो आं नोंथांमोननोहाय मोजां मोजां गोबां कालेक्शन दंबावफोरखौ आं देखायनो मोनाखै तो दिनै आं जेसेबां हायो आं नोंथांमोननो देखायगोन जायफोरनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना अर्डार होनानै लानो हागोन दायोथ' फुजायावहाय गाननो मोनहैनो मुस्किल जासिगोन तो बिनि थाखायनो दखनाखौथ' जोङो फुजायावल' गाना नालाय ओरैनो जेखुनु अकेशनेल हाबाफोर होन माबा मोनसे जेखुनु जायगाफोराव थाङाब्लाबो जोङो मोजां मोजां ड्रेसफोरखौ गाननानै थाङो नालाय तो बिनि थाखायनो दायो नोंथांमोना नायदो बिराद मोजां मोजां दै ओमफ्राय दायो फुजानि मार्केट ना आरो जोबनो थांगासिनो दङ तो बिनि थाखायनो दायो एसे खमावनो मोनजोबसिगोन गासैखौबो फुजानि समावहाय माने गासैनिबो भावा बारायजोबो आरो दाग्राफोर होन फानग्राफोर होन भावा बारायजोबो नालाय तो दायो फुजा सिजोना जोबनो थांगासिनो दं बिनि थाखायनो खमावनो नोंथांमोना मोनगोन तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो तो आब'मोन आगैमोन दिनै आं जा कालेक्शन देखायगोन बेयावहाय गासैबो पद्मनि पार्टनि दङ पद्मनि पियरनि दङ दै आब'मोन आगैमोन जायफ्रा अर्डार खालामहरदोंमोन नोंसोरनि पार्सेलफ्रा जायफोरनो सहैगासिनो दं मबाइलफोरखौ अननानै रिसिभ खालाम डिलिभारि बयफ्रा थाब कल खालामबाय थानो उसुबिदा जायो दायो फुजानि सम बिसोरहाबो गोबां लड थायो नालाय बेखायनो थाबैनो रिसिभ खालामनानैहाय गावबागाव पार्सेलखौ रिसिभ खालामनानै लाबानो जाबाय आब'मोन आगैमोन नोंथांमोना जायफ्रा आसाम ओमफ्राय ओरै नर्थ इस्टनिफ्राय अर्डार खालामहरदोंमोन नोंथांमोननि पार्सेला एसे डिले जालांगासिनो दङ नोंथांमोना बयबोनो मिन्थिगौ जे थांनाय समफ्राव इलेक्शन जाबाय BTC आवहाय आरो बिनिफ्राय आरोबावनो जोंहा मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन दाया रुंसारि जानानै थांबाय तो बिनि थाखायनो दिनै गुवाहाटीयाव माबायदि क्राउड जादोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ बेयो जों बयनिबो थाखाय दुखुनि बाथ्रा मानसिनि जिउ मा खालामनो अबे समाव मा जायो रावबो बुंस'नो हाया जायफोरनिया बिनि थाखायनो गुवाहाटी बा नोंना आसामावहाय नर्थ इस्टआवहाय अर्डार खालामहरदोंमोन नोंसिनि पार्सेलफ्रा डिले जालांगासिनो दं मानो होननानै बुङोब्ला दा मेन हेड अफिसानो जाहैबाय नोंना गुवाहाटीयावहाय तो जेसेबां मानि मालफ्रा थाङो बे गासैबो माला गुवाहाटीयाव हाबहैग्रोयो बिनिफ्रायसो गावबागाव जायगायाव फैयो नालाय बिनि थाखायनो गुवाहाटीया सानथाम सानब्रै माबायदि जाममोन नोंथांमोना बयबो मिथिगौ गारिफ्रा हाबनो हायाखै ओमफ्राय दायो सानथाम सानब्रैनि मालफ्रा जेब्ला जमा एकबारे अफिसाव हाबहैबाय बिराद माने मालफ्रा ओभारफ्लो जाबाय आरो बिनि थाखायनो एसे डिले जालांगासिनो दं जायफोरना एसे डिले जालांसिगोन नोंथांमोना अननानै गाज्रि दामोन नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामनानैहाय धैर्य लानानै नेनानै थागोन होननानै आङो फोथायो आरो पार्सेला सहैगोन दै रावबो साननाङा जे आंनियाखौ हरदोंना हराखै बेबायदि साननाङा बयनिबो थांगासिनो दङ नाथाय दायो जायफ्रा आउट अफ स्टेट माने बेंगलर चेन्नाइ मुम्बाइ दिल्लीनिफ्राय हरदोंमोन अर्डार गोबां दाब जायगानिफ्राय तो नोंथांमोननियाबो थांगासिनो दं नाथाय जोंना कलकातायावबो नोंथांमोना नुदों दासान्दि बिराद बानाबासा लोमसावगासिनो दङ जायनि खारनाव कलकातायावहाय स्टाक जानानै थादों थाबथानानै थाहैदों पार्सेलफ्रा तो गासैनियाबो सहैगोन एसे सम लासिगोन बिनिखायनो गाज्रि मोननाङा तो दायो आङो दखनाफोरखौहाय आङो फारि नोंथांमोननोहाय देखायनोसै बिराद खम प्राइसआवहायनो मोनगोन डेलिभारि चार्जेसजोंसो लोगोसे होननानै आं बुंखाबाय दै जा देखायगोन तो दायो आब'मोन आगैमोन नायदोनै पियर पद्मनि दै बिराद मोजां डिजाइन आरो कालाराबो ओरैबायदि मोजांखा तो जायनो नांगौ बेखौ मोनगोन नोंथांमोना दामफोरखौ डाइरेक्ट मानो खोथाया होननानै बुङोबा तो दायो नायबावदो नै बिराद समायना मोनसे डिजाइनावहाय ओरैबायदि मोजांखा आरोना साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो आङो भिडिअआवहाय मानो दामफोरखौ बुंजोबा होननानै बुङोब्ला दायो आङो गावनि अन प्रडाक्शन नङा आङो गावनो जुदि ब्रेन्डनि होननानै आंनि ब्रेन्डनि टेग लागायनानै जुदि आं फानोबा तो आं जा प्रडाक्शन खालामो गासैखौबो आं फानो मोनगोन बा आं दाम बुङोबाबो आंहा प्रब्लेम गैया खिन्थु दायो
बेखौ आं दाग्राफोरनिफ्रायसो बायना लायो दाग्राफोरनिफ्राय हलसेलारफ्रा दिखांफैयो दायो बिसोरो मा प्राइसआवहाय हलसेलारफ्रा रिटेलारफोरनो दखानदारिफोरनो होयो मायो नै बेफोरबायदि गोबां प्रब्लेम जानायनि थाखाय दाग्राफ्रा कोनो भाबे बेफोरबायदि दानायफोरखौहाय दामखौ डाइरेक्ट बुंहोआ अनलाइनाव बेफोरबायदि माने सिफोरखौनो एखे क्वालिटिनि सिफोरखौनो खायफाया मा होनो बांसिननि फानहैयो सोरबाया खम दामनि फानहैयो नै बेफोरबायदि जायो थ' बेयाव बेफोरबायदि दामखौ अपेन बुंना होयोब्ला नांलाय खनलाय जायो जायनि खारनावहाय आं दामफोरखौ खोन्थाया नोंथांमोनाबो अननानै बुजिगोन होननानै आङो सानो दायो नायबावदो नै ओरैबादि मोजांखा थ' बेयो दायो सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नङाबा उनाव मोनस्लाबनाय नङा दायो फुजायाव गाननो मोनाबाबो उनावहाय हाबाफ्राव माबा माबि अकेशनेल प्रग्रामफोर माफोर जाबा गाननो हागोन आरोना थ' आब'मोन आगैमोन नायबावदो नै बिराद मोजां स्टिल कालाराव दै ओरैबादि समायनाखा पियर पद्मनिनि जायफ्रा बेबादि क्वालिटिखौ नागिरो नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां ना बेयो मा होनबावनो कालारखौ बडि कालार ना मा होनो ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजां दै पद्मनि खुन्दुंजों दानाय सोंनाय मोननैबो दानाय सोंनाया बिराद मोजां जासिनो आरोना गाननो थाखाय लिदुर आराम जासिनो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां खादै बेयो नै समायना लखा डिजाइनफ्रा नायनानै लादो ओरैबादि सफ्ट आरो गुरैबो ना गाननो बियो माने जाय गानगोन ना आरामल' मोनगोन खायफाया माने बिराद रोजा रोजाखौबो नागिरो खायफाया ओमफ्राय खायफाया एसे रेजें नागिरो बेबायदि दंना खिन्थु बेयो आं बुङो बिराद कम्फर्टेबल गुरै दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां ना इउनिक कालाराबो बिराद मोजांखा थ' कक'नाट बिफां गोनांलाय आरो डिजाइनाबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजां भिडिअ माबादि नुदों आं मिथिला खिन्थु अरिजिनेलाव नायनो बिराद समायना दै आब'मोन आगैमोन पियर पद्मनिनिखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना ला नायदो दानिया नै ओरैबादि मोजांखा दै डिजाइनफोरखौ नायनानै लादो साद्रियाथ' अल बडि ओरैबादि गुरै सफ्टखा नै मोनसेबो लरेस गैया दै साद्रिया ओरैबादि मोजां पियर पद्मनियाव जायनो नांगौ थाबैनो अर्डार होदो नङाबा मोननाय नङा उनाव दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन बे सेम दानि देखायनाय कालारावनो बेयो बेलेग डिजाइन ओरैबादि मोजांखा दै बेखौ गानोबा माने बेनि फिलानो बेलेग जागोन आरो ओरैबादि कम्फर्ट फिल खालामहोगोन थ' नै साद्रियाबो नायदो अल बडिखा साद्रियावथ' मोनसेबो लरेस गैया नै ओमफ्राय एसेल' डिजाइनावहाय दङ बिराद मोजां नायबावदो नै आब'मोन आगैमोन दाखालिबो आं देखायखांखाबाय बेखौ दायो सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि गुरै सफ्टखा बेबो पियर पद्मनिनि अल बडि नै कन्ट्रास्टआव दानाय दै ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो आब'मोन आगैमोन नायबावदो ओरैबादि मोजां बेबो पद्मनि पियर पद्मनि खुन्दुंजों दानाय सोंनाय ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होदो नै बेखौबो मोनगोन दायो आंनियावहाय नायबावदो नै बिराद समायना दै पिंकआवहाय पिंक आगर एरनाय ओरैबादि मोजांखा मबाइलाव माबादि नुदों आं मिथिया खिन्थु अरिजिनालाव ओरैबादि समायनाखा साद्रियाबो नायदो अल बडि ओरैबादि सफ्ट गुरै दै गाननो बिराद आराम जागोन पियर पद्मनि नायदो नै सनाफोर दायो बेबो सफैबावबाय ओरैबादि मोजांखा दाखालि सोर सोंहरदोंमोन दायो थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा मोनस्लाबनाय नङा उनावहाय फुजाया गाननो मोनहैयाबाबो उनावहाय हाबाफ्राव माबा माबि प्रग्रामफ्रावहाय गाननो हागोन थाबैनो अर्डार होना लानो हागोन नायदो नै दानिया ओरैबादि मोजां आरोना बे कालारखौ सोर नागिरदोंमोन सोंदोंमोन दायो बे डिजाइनखौ मोनसिगोन ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो दै उनावहाय नङाबा मोनस्लाबनाय नङा दायो नोंथांमोना नायबावदो नै पियर पद्मनिनि गोजाखा बेफोर गासैबो जा देखायगासिनो दङ आङो ओरैबादि मोजां मोनसे कालेक्शन बाव जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो अल बडि नै डिजाइना मोनसेबो लरेस गैया दै जोमग्रायावहाय
ओमफ्राय बबे डिजाइनावबो एसेल' नै ओरैबादि सफ्ट आरामखा दानिया नायदो नै ओरैबादि मोजां मोनसे बेलेग कालार आरो डिजाइनाबो नायनानै लादो बे डिजाइनखौ दाखालि आं बेलेग कालाराव नोंथांमोननो देखायदोंमोन ना थ' दायो बे कालाराव मोनसिगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना ला नायबावदो आब'मोन आगैमोन बेयो दाखालि आं देखायदोंमोन ना दायो सफैबावबाय बेयो बिराद समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा मोनस्लाबनाय नङा ओरैबादि मोजांखा पियर नायबावदो नै दानिया ओरैबादि मोजां डिजाइनावहाय बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन अल बडि खानाय साद्रियाबो मोनसेबो लरेस गैयै दै साद्रियाबो ओरैबादि मोजांखा बिराद लिमिटेड पिसाव दङ नोंथांमोना जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp दायो नायदो नै आब'मोन आगैमोन आं जाय दखनाखौ गाननानै दङ बेनो दै ओरैबादि मोजांखा गाननो सफ्ट आरो गुरैल'खा जोनाय जुनाय गैया दै ओरैबादि कम्फर्टेबल जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दानिया नायदो नै बेयो बेलेग क्वालिटिनि दै पद्मनि पार्ट दै बेयो दहाय आं जा देखाबाय दसे सिगां बेयो बेलेग क्वालिटी दानिया बेलेग क्वालिटी दै जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा नै मै कालार ना मा होनो बेखौ डिजाइनफ्रा बिराद मोजां दानिया नायबावदो नै बेलेग मोनसे डिजाइनावहाय ओरैबादि मोजांखा बेफोरो एसे खम रेन्जनि दै दहाय आं फार्स्टआव देखायनायफ्रा बेलेगमोन बेयो एसे खम रेन्जनि जाय नागिरो बेफोरबादिखौ नोंथांमोना मोनगोन थाबैनो अर्डार होना लादो नायबावदो नै दानिया ओरैबादि मोजां इउनिक कालाराव बेखौबो मोनगोन नोंथांमोना जाय सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होना लादो दायो सफैफिनबाय दानिया ओरैबादि मोजां कालारावहाय आंलाय बिराद फसायखायो बिदि कालारखौहाय बयजोंबो समायजोबो ना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन खम रेन्जनि जायफ्रा नागिरो मोनगोन बेफोरखौ दायो नायदो नै आब'मोन आगैमोन दानिया रेड कालाराव जायफ्रा नागिरो ओरैबादि मोजां बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव आब'मोन आगैमोन दिनै आङो बे मानि दखनानि कालेक्शनफोरखौ नोंथांमोननोहाय आङो देखायबाय दायो आंहा डिउटिबो दं नालाय बेखायनो आङो हाखु दाखु भिडिअफोरखौ आं देखायना लाग्रोबाय ओमफ्राय नोंथांमोना जायनो नांगौ बे WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना स्क्रिनशट लायै सोंहरनो हागोन दामफोरखौ आरो आं प्राइसफोरखौ खोन्थाहरगोन आब'मोन आगैमोन जायफ्रा नोंथांमोना दखना सोंहरो आङो जुदि रिप्लाइखौ एखेबारे रिप्लाइखौनो हरनो हायाखै बेबादि जुदि जायोबा नोंथांमोना आंनि बे नाम्बारावहाय डाइरेक्टनो कल खालामनो हागोन आंहा डिउटिबो थायो नालाय बेखायनो आङो थाबै रिप्लाइखौ होनो हाया नाथाय जानला मोनला कल हरलाबायनाङा दे माखासे माने सेंग्राफ्रा मा होनो बिरादनो ओरैनो फाल्तु कल हरलाबायोना थ' आङो बेफोरबादिखौहाय मा बुंनो आं दुखुसो मोनो आरो जे आंखौ नुदों जे आं सासे गथ'नि बिमा आं दिनै सासे आइजो आं बिमानि आब्रुथिया मा बिमानि केरेक्टारा माबादि जानांगौ बेखौ मोनथियो दै आगैमोन फंबायफोर होननानै बुंगोन आङो नोंथांमोनखौ बेबादि जानला मोनला कल हरनानै डिस्टार्ब हरनाङा आंनि हौवाया बेबहार खालामदों बेखौहाय नुनानै आंखौहाय नंबां जाबां आंखौ भाइराल खालामदोंबाबो आंनि केरेक्टारा माबादि आं बेखौ आं मोजाङै मिथियो बिनिखायनो आंखौ बेबादि नंबां जाबां आंखौ कल खालामनाङा जायफ्रा नांगौथार दखना बायनो गोसो एबा माबा मोनसे हेल्प नांगौबा नोंथांमोना कल खालामनो हागोन आब'मोन आगैमोन एकदम आं अलवेज आं सापर्ट खालामनो थाखाय आङो रेडि खिन्थु डिउटियाव थायोबा आङो एसे रिप्लाइफोरखौ हरद'नो हाया अननानै नोंथांमोना गाज्रि दामोन दे बयनिबोसिम गोजोन्थों।